खुलुमबाय स्टुडियो आं रबन बसुमतारी आरो बे समाव सा जेसे बांलादेशी नोगोरारिफोरा सोनाब बेंगलनि साहा 24 परगना जिल्लायाव आयेन बेरेखायै थानायनि सायाव मोनसे गिदिर खौरां होनो आवगायदों। नंगौ, सोनाब बेंगलि साहा 24 परगना जिल्लानि भारत बांलादेशी सीमानि थाराली ओनसोलनि साखाथियाव सा जेसे बांलादेशी नोगोरारिफोरखौ गोबाव समनिफ्राय आयेन बेरेखायै थाबोनायनि जाउनाव खादों। आरो बेबायदि आयेन बेरेखायै गोबाव समनिफ्राय थाबोनाय सा जेसे बांलादेशी नोगोरारिफोरखौ बीएसएफ जवाना स्वरूप नोगोरनि पुलिसनि आखायाव गथायना होबाय होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि हमजानाय बांलादेशी नोगोरारिफोरनि गेजेराव 4 गथ'सा, 4 हिन्जाव आरो 3 हौवासाफोर दं होनना सुलुङा मिथिहोदों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला हमजानाय बांलादेशी नोगोरारिफोरखौ बशिरहाट बिजिरसालियाव नायबिजिरनाया बे समाव सोलिगासिनो दं होनना सुलुङा फोरमायदों। आयेन बेरेखायै भारताव हाबफैनाय सा जेसे बांलादेशनि सुबुंफोरखौ बे समाव खानाय जादों। बांलादेश दैथायहरनायनि सिगां बर्डार सिकिउरिटि फर्सनि 143 बेटेलियना स्वरूप नगरनि दाराली सीमायाव गासै सा जेसे बांलादेशी सुबुंफोरखौ हमनानै स्वरूप पुलिस थानायाव गथायनाय होयो। खुलुमबाय स्टुडियो आं रबन बसुमतारी आरो बे समाव सा जेसे बांलादेशी नोगोरारिफोरा सोनाब बेंगलनि साहा 24 परगना जिल्लायाव आयेन बेरेखायै थानायनि सायाव मोनसे गिदिर खौरां होनो आवगायदों। नंगौ, सोनाब बेंगलि साहा 24 परगना जिल्लानि भारत बांलादेशी सीमानि थाराली ओनसोलनि साखाथियाव सा जेसे बांलादेशी नोगोरारिफोरखौ गोबाव समनिफ्राय आयेन बेरेखायै थाबोनायनि जाउनाव खादों। आरो बेबायदि आयेन बेरेखायै गोबाव समनिफ्राय थाबोनाय सा जेसे बांलादेशी नोगोरारिफोरखौ बीएसएफ जवाना स्वरूप नोगोरनि पुलिसनि आखायाव गथायना होबाय होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि हमजानाय बांलादेशी नोगोरारिफोरनि गेजेराव 4 गथ'सा, 4 हिन्जाव आरो 3 हौवासाफोर दं होनना सुलुङा मिथिहोदों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला हमजानाय बांलादेशी नोगोरारिफोरखौ बशिरहाट बिजिरसालियाव नायबिजिरनाया बे समाव सोलिगासिनो दं होनना सुलुङा फोरमायदों। आयेन बेरेखायै भारताव हाबफैनाय सा जेसे बांलादेशनि सुबुंफोरखौ बे समाव खानाय जादों। बांलादेश दैथायहरनायनि सिगां बर्डार सिकिउरिटि फर्सनि 143 बेटेलियना स्वरूप नगरनि दाराली सीमायाव गासै सा जेसे बांलादेशी सुबुंफोरखौ हमनानै स्वरूप पुलिस थानायाव गथायनाय होयो। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।